दिनै दानिफ्रायनो जादों साला हा दाख्लैबो इयाव खानाय लांथ'ना जोसिना हरबाय। खावनायनि थलनजों फिसा मोना। जाहानि दख'ना हाबदों होननायसिनो खोमा। हा आरो गानजा सोमनो सोलोंबावदों साला हा बे नोंसोरनि माबादि बेसे गिदिर बे नोंनि बेयाव गानजा। औ हेलौ लोगोफोर, फैलायबाय आरोना मोनसे गोदान भिडिअहा नोंथांमोना सावरायलायनो होननानै। ससियेल मिडियाआव दिनै नुनो मोन्दों सासे बिफायाहा गावनि गथ'खौ बुदों आरोना, बांद्राय बुवाखै, फंनै फंथामसोल' बुदों आरोना। थ' मानि थाखाय बुदों आरो गथ'फोरखौ मानि थाखाय एसे सिगिनोबो गोनां आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला नुगोन। थ' बेखौ आं दायोसो नुदोंमोन आरोना ससियेल मिडियाआवहा। बे उन्दै बैसो आरोना, बारा बैसोनि नङा, खोब 5 बोसोर बैसोनि जानो हागौ आरोना। बे बैसोआवनो बियो दिनै गान्जा सोबदों, बिरि सोबदों। दा बेखौ नुनानै बिफाया रागा जोंनानै दिनै बेखौ संदानदों आरोना, बे मानसिया बहा मा खालाममारदों होननानै। सिखाव खावनायनिबो बेबायदि बाथ्रा बुंदों आरोना, खावनानै खानाय सिनलाब जानाय, थाख्ला सिनजानाय। स' दिनै बिफाया नोजोर होनानै बे फिसाज्लाखौ मोजाङाव लाबोनो नागिरदों, बे जोबोर मोजांनि बाथ्रा। स' बेबादिनो गथ'फोरखौ एसे नोजोर होनांगौ आरोना, बिमा बिफाफ्रा गावनि गथ'आ मा मावदों मावाखै। जानो हागौ बिफाया दिनै बेफोरखौ नुनानै जोबोद दुखु मोन्दों आरोना, गावनि गथ'खौ बेफोरबायदि जानायखौ नुनानै। थ' गोबां बिमा बिफाफोरा जि जायो जाथों होननानै आगारनानै होयो आरोना, सामलायनो बानानै। नाथाय बेनि बे सामलायनो बानाय बा सामलायनो हालालै बेखौ माथो खालामबावनो, थांथोसै जि जायो जाथोंसै होननानै बेबायदि एगारनाया मोनसे जोबोद गोरोन्थि आरोना, जोबोद गोरोन्थि। गावनिबो खहा जागोन आरो गुबुनखौबो खहा खालामलांगोन बेबायदिनो बिसोरो आरोना। बेखौ जि हायो न'आवनो मोजाङै जोथोन लाथारनो नांगौ आरोना, आगारनो नाङा बाहेरावहा। जि जायो जाथों, जि खामथों होननानै बेबायदि आगारनो नाङा आरोना। स' नोंसो एगारदों जानो हागौ, नोंनि एगारनाय बे गथ'आनो सोरबा सासेखौ लाफागोन, लांफागोन, माबा मोनसे खालामगोन, बेबायदि जाहैयो आरोना। स' गावआ गथ'खौ खांबाय जेला गावनि हानायमानिजों बेखौ जोथोन लानांगौ आरोना, जोथोन लानांगौ। जिबायदि खालामोब्ला मोजां जागोन बेफोरबायदि राहाफोरखौ लानांगौ आरोना। सिगि सग' साजा होनानैब्लाबो गथ'फोरखौ मोजां खालामनानै लानांगौ आरोना। जों जेबो साजा होआलासे मानसिखौ मोजां खालामनो हाया आरोना। माबा मोनसे खालामनानै साजा होनानैब्लाबो बेखौ मोजां खालामथारनो नाजानांगौ आरोना जों बिमा बिफाफ्रा। थ' भिडिअखौ एसे नायनानै ला नोंथांमोना, बिनि उनाव कमेन्ट खालामनो हागोन आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो हागोन, लाइक कमेन्ट सेयार खालामनो हागोन आरोना। थ' भिडिअखौ एसे नायनानै लादो। बिरिबो थोआ गान्जाबो थोआ, बिरि थोआ गान्जाबो थोआ, बेना सिखाव खावनोबो थोआ बे साला हा दिनै दानिफ्रायनो जादों साला हा दाख्लैबो इयाव खानाय लांथ'ना जोसिना हरबाय। खावनायनि थलनजों फिसा मोना। जाहानि दख'ना हाबदों होननायसिनो खोमा। हा आरो गान्जा सोमनो सोलोंबावदों साला हा बे नोंसोरनि माबादि बेसे गिदिर बे नोंनि बेयाव नों गान्जा सोमदों हा बुंलायदो बे मा बुस्थु? बेफोर बुस्थुखौ नों गारहरनांगौसो, गारहरनांगौ। स' दानि दिनाव गोबां बेबादि जालांदों आरोना गथ'फ्रा, बेल' नङा गुबुननिफ्राबो जालांदों। नोंनियाबो आंनाबो सोरनाबो बिदि जालांगोन आरोना, जुदि मोजाङै जोथोन लायाब्ला, एसेब्लाबो नोजोर होआब्ला आरोना। जेब्ला गावनि गथ'आ बाहेरायाव ओंखारलांगोन, ओंखारलांनानै मा समाव सफैनांगौ, सफैदोंना सफैयाखै बेखौ एसे नायनांगौ। बेनि उनावहा बियो मा खालामदों खालामाखै, खनसे नङा खननै नङा जुदि बियो खालामबाय थादोंब्ला बेखौ थांनानै नोजोर होनानै ना मा खालामदों खालामाखै बेखौ नायखुमानानै बिमा बिफाफ्रा नोजोर मोजां नोजोर होना नायनानै बेखौ जोथोन लानांगौ आरोना लोगोफोर। बेनि गेजेरजों गथ'फोरखौ नों गाज्रि मोजां बेखौ नोजोर होयोब्ला मोजाङै जोथोन लानो हानांगोन आरोना। दिनैनि मुगायावहा जों गोबां गथ'फोरखौ नुदों आरोना, नुदों, नाथाय जों सामलायनो नागिरो, जों नुयोब्ला जों बुंनानै हरो बेफोरबायदि दा खालामनो नाङा होननानै आरोना। नाथाय गोबाङा मानिया, गोबाङा मानियोबो जानो हागौ, बेखौ जों मिथिला नुला नालाय। थ' उन्दै उन्दै बैसो आरोना, जायफ्रानाखि देरफुदों बा सोरबा बायदिया एम इ स्कुलावनो फरायदों, सोरबा बायदिया हाइ स्कुलावसो फरायदों, बेबायदि गथ'फ्राबो दिनै बिरि पेकेट लानानै सिगारेट लानानै बबेबा बबेबा जायगायाव बेरायथिङो। बे उन्दै बैसोआवनो गारि मथरबो सालायो। स' बिमा बिफाफ्रा जानो हागौ गारि मथरखौ एगारना होयो गथ'फ्रा बेरायथों होननानै, नाथाय बेरायनायनि उनाव गथ'फ्रा मा खालामो बेखौ नोजोर होनो रोङा जानो हागौ आरोना। बे जाहोनाव बिसोरो बेफोरबादिनो गथ'फ्रा गुबुन गुबुन जायगायाव बेरायथिंनोसै, सोबनोसै, सोबनायनि उनाव बिदिनो लोंनो सोलोंलांनोसै, लोंनाय सोलोंलांनानै बिदिनो। आदोद जालांसिगोन आरोना, हुदा बायदि जालांसिगोन। औ सानसे लोङाब्लानो सानसे दसे सोबाब्लानो थानो हायि बेबायदि अबस्थायाव जालांसिगोन आरोना गथ'फ्रा। स' बे फिसानिफ्रायनो गिदिर जायै जायै जेसेबांनो देरलांगोन बेसेबांनो बिमा बिफानाव थाखा फैसा बिनायाबो बांलांगोन। बेफोराव एसे नोजोर होदो आरोना बिमा बिफाफ्रा, जेब्ला गथ'फोरा बहाबा बेरायहैयोब्ला माबा मोनसे खालामदों नामा बिसोरो एसे नोजोर होनानै मा खालामदों खालामाखै नोजोर होनानै गाज्रियाव थांदोंब्ला बेखौ थाबैनो बोखांनो नाजानो सेस्था खालामखानांगौ आरोना। नङाब्ला जेब्ला बैसो जागोन सम जागोन एडिक्टेड जालांगोन अब्ला गावनो बिमा बिफाया दुखु जानांगोन, खस्थ' मोनलांनांगोन ना। आरो थाबनो बेराम आजार जानो हमोब्लाथ' आरो मा बुंबावनो आरोना, न'खरा गेरेबलांगोन, न'खरा जोबस्रांलांनायनि लामायाव फैयो आरोना। गावनि गोसो मोदोम जिउ होनानै खांनाय गथ'आबो नस्थ' जालाङो बेफोरखौ नोजोर होआब्ला आरोना। स' दिनै बे सासे बिफाया गावनि गथ'खौ मानि थाखाय बुनो गोनां जादों हा, दिनै बे गाज्रिखौ आगान सुरलांनायनि थाखाय बेखौ दिनै होबथानो एसे साजाबो होनो गोनां जादों ना। दिनैनि जुगा जोबोद गाज्रि जालांबाय आरोना, मा बुंनो बोथोरजों समजों मानसिया गाज्रि जालांदों होननानैबो बुंनो गोनांबो जानो हागौ बोरैबा। थ' बेबायदि आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि आंनि बे बुंनाय बेखेवथियाव नोंथांमोना। थ' आं साननायखौ आं दिनै बुंबाय आरोना, बेबायदि जालांदों दानि मुगायाव। थ' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन, मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होनो हागोन आरोना। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होलांनो दाबाव लोगोफोर। थ' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर, बाय।